पाब्लिक प्रपार्टिखौ बेखौ जोङो भायलेन्सजों जागायनो नाङा जोंनिफ्राय बेखौ एनकारेज होआ जोंनि फरायसाफोरखौ जों खावलायगोन ट्राइबेल फरायसा आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद जा दङ जे बिथांमोना दिनैहाय 18 बोसोर 16 बोसोरनिफ्राय लानानै 25-30 बोसोर बैसोनि जा रेन्ज दिनैनिफ्राय आगोलनि आन्दोलनखौ बिथांमोना मोनफेराखै दा बिथांमोना जे गोदानै जाथिनि सेन्टिमेन्टजों बर'नि सेन्टिमेन्टजों जे गावहानो मोनसे खहा जानो थांनो नागिरनाय गिखांनाय फैनायनि सेन्टिमेन्ट मोनसे रियेलाइज फैदों आं बेखौ बरायो आं सेलुट खालामो खारन बिथांमोना रियेलाइज जानाय माने यां जेनेरेसन रियेलाइज जानाय माने जोंनि हारिया मोनसे नङा मोनसे जोंनि जातीय सेन्टिमेन्टजों जोङो जोंनि जेनेरेसनखौ लांनो हादों होनना आं फोथायो बेवहाय आङो बिथांमोनखौ सेलुट खालामगोन बिथांमोननि आन्दोलननि स्पिरिटखौ खिन्थु आन्दोलननि नामाव गावजों गाव बुलायनाय सोंखारिनाय गाज्रि भाषा बुंनाय दाय जाबसिननाय बेखौ एसे जोङो सोलायनानै डेम'क्रेटिक भाबै जोंनि दावहाया दा ट्राइबेल बिग्रा 6टा जनगोष्ठीजोंबो नंखाया बिग्राया बिथांमोना बिनो हागौ मा बियो एसटि बियो ओबिसि बियो खिन्थु होग्राखौ जोंहा बुंनांगौ दं गभर्नमेन्टखौ दा होग्राया दहाय होननाय बायदि क्राइटेरिया गैयैखौ होनो नागिरनाय मोनसे पलिटिकेल बेखौ मानो जाबसिननो नागिरदों आरो उइदाउट माने कनसालटेसन मोजाङै समयसाखौ सलुसन खालामनो थांदों ना अर सुनो थांदों बे जोंनाव मोनसे कुइसन जायो दा बेवहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनाव आं दहायनो बुंदों बेवहाय दा सोरबा हाग्रामा सोरबा इउजि बा प्रमद बर' माखासेखौ सोंखारिनानै जोंना सलुसन फैया रायज्लायनायनि गेजेरजों फैगोन ज' जानानै एसटिखौ होबथानांगौ होननानै खावलायजायो गासैखौबो आरो आंहाथ' मोनसे बिसास पलिटिकेलि सोरबाया कम्पालसनाव गोग्लैनानै बुंनो गोनां जादोंबो जानो हागौ खिन्थु बिथांमोननि गोसोआवबो जे ट्राइबेल होयोबा जे जों धंस थांगोन बे साननाया एसे बर' दं होनना आं फोथायो